गोदान बोसोर बैसागुनिबो नोंथांमोननो मोनसेयावनो इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबाय। आं दिनै दंफैयो बावखुंग्रि हाजोआव हाजो गाखोनो फैदों बेयाव। दा बोथोरा गोजां गोजां अखा हादोंब्लाबो रोजा रोजा मानसिया बेयाव फैदों। नोंथांमोना नायनो हागोन बेयाव लामा सेर सेर बा हाजो सेर सेर गासिबो दखान दङ। लोगोसे मानसि आजां गाजां मानसि फैदों। जायगाफोरा अखा हानानै हाब्रु जादोंब्लाबो मानसिफ्रा आजां गाजां फैनानै बेयाव हाजो गाखोनो फैदों। आंनि बाथ्रा बुंनानै भिडिअ खालामनाया नैबे भिडिअआवनो गिबि खेब। बाथ्रा बुंनायफोराव माबाफोर भुल जायोब्ला नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामो। मानोना बेनो आंनि गिबि खेब बाथ्रा बुंनानै भिडिअ खालामनाय। नोंथांमोना गालांबाय थादो। जायगायानो सेस थाबायनोनो बिराद खस्थ' जाखादों आरोखि। अब्लाबो नायदो मानसिफ्रा माबायदि फैदों। खुनु हाब्रु दैब्रुखौ गियालासिनो अखा बांखाखौ गियालासिनो बावखुंग्रि गाखोनो मानसिफ्रा होंगो दोंगो लैहोर लैहोर फैदों आरोखि बेवहाय। एक्सुवेलि जोंहा हाजो गाखोनायाबो बर'फोरनि मोनसे ट्रेडिसनेल बायदि जाहैबाय नालाय। बर'फोरा हाजो सेर सेराव थायैखाय हाजो गाखोयो होननायफोरबायदि। नैबेयो जोंनि सासे लोगोनि फंबाय होननानै। ओइ नोंथां माथो मानसियानो गैथारा नोंसिनालाय? थांजोब्बाय दासो जानांगौब्रा। जाग्राफ्रानो दावा खोमा ओंखायनो मानसिफ्रा हाबा। जाग्राफ्रानो दावा खोमा। जोंना लेट जादोंसै। मेडिया बि बयस मोनलै बियो नुस्लाबासै। खारलांखायोसो मानसियानो नुस्लाबखाया। बावलांबाय मालाबानो। लोगो हमनोसो सानदोंमोन आं। लोगो मोनस्लाबा मानसिखौनो नुस्लाबा खारलांखायोसो। गाखोला ओमफ्राय दसे बेसे गोलाव हायो? लाजिबावबाय। गाखोजेनबाय लोगोफोर। हाजो मोनजेनबाय नै नायदो। बेनिफ्रायनो गोजौ जालांबाय आरोखि। सेस हाजोआव मन्दिर दंजोबो दा। आगोलाव इसिबां मानि गैयामोन, दा मन्दिर जाजोब्बाय आरोखि। गावबागाव मन्दिरफोरनि माबा गायफैजोब्बाय। सेस हाब्रु जाजोब्बाय हाजोआवबो माथो। गालिनबाथाय सेस जुखागोन। मालाय बेरेसिमबो नैबे जाहैबाय बावखुंग्रि हाजोनि
थाखो होननानै बुंजायो जोबोद थि आरोखि बेनो गिबि थियासो जाबाय बेनि उनावहाय मोनसे एसे समान ग्रोम थायो आरोखि प्लेन बेनि उनाव आरो थिया जाबावगोन बेबायदि आरोखि नै जोंहा आसोला केमेरा खेबगासिनो दं बिथाङा हारिमुआव जोबोद इन्टारेस्टेड दं आरोखि नायदो हाजो गोजौआवबो माबायदि हाब्रुआ फुरा रिमोनब्ला जाजोबखाबाय आरोखि बोरैबा गालिननानै गोग्लैफ्लांबाय थैखागोन बेनो थियासिन हाजो आरोखि बावखुंग्रिनि बेनो थियासिन हाजो औ मेंबाय आंबो मेंबायलै गोजौआवबो नै जोंहा आइसक्रिम फानग्रा दं गुलायथारि माने गोसोआवबो गासिबो माने दखानफोर दंजोबखायो दै गांब्ला माबाफोर जाग्रा लानो लुबैदोंबा बेयाव मोनजाजोबगोन आरोखि मोनलोंजोबगोन थिया मोनसे गाखोनानै आरोबाव मोनसे थिया हाजो मोनबावबाय थिया मोनसे नुबाय नै दा बेखौबो गाखोनो नाजानोसैलाय हायोना हाया आथिङा नायदो आथिङा माबायदि जाजोबखो हाब्रुजों इसिबां देलाय मालाय फैनायफ्रा सिबायफोर नैबेस्रा नाय मालाय गाखोनानै मेंनानै ज' जाग्रा जालायलायबाय बोसोरसे अमा बेदर जानानै जिराय जिराय उन्दुना थानाया दिनै गजोबबाय फुरा सिजोबबाय गाखोगासिनो दं माखासे ओंखारबाय हादों दा गाखोनो फट' लालाय आदा दै लादों बेयाव औवानि दालां दङ ओमफ्राय दा गैला जेराव गिदिर गोलैबाय बैयाव फाख्रिखौनो दंमोन फुरा मानसिफ्रा बेयाव जमा जाजोबगोन आरोखि जिरायजोबगोन मेंनानै दा बन्द' खालामबाय खोमा मन्दिर फसंबाय बेहाय मानसिफ्रा थांनो मोनला खोमा बैसागु बोथोराव जौबो लोंनो हाया ओइ थांसै औ गांखोबाय जायगा गैयिनि बिस्रा बिजों ओंखारबाय
Halangan जायगानिफ्राय गुसेबग्रि आरो ओंखारबाय हाया बोरायबाय बोरायनायखाय गाखोनो हाला औ मयना औ मयना wah Mana gani? Sigang. Wah, bawa apa dong nama enam? Jangan kan kita sehari ini putih kalau Kawin kita. Terserah. Pilih saya na? Iya, iya.